मानगोनां रायजो राजा एफा बिदा फंबायमोन गिबियाव खुलुमनायजों लोगोसे साफ्रोमखौबो आंनि नैबे गोदान भिडिअ बरायना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोना मोनसे बाथ्राखौ नोजोरथि होगोना होआखै आरो खोनानो मोनदों नोंथांमोना जे जोंनि बे साधारन बिटिसि काउन्सिलनि बे पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों बर' हारिनि बिखानिफ्राय बर' हारिनि ओरैबायदि माखासे लिडार्स दैदेनगिरिफोर दङ जाय माखासे लिडार्स दैदेनगिरिफोरा गावबागावनि माखासे पलिटिकेल मुलाम्फाखौ लानो थाखाय मोननो थाखायनो बर' हारिनि बिखायाव जालांनाय सोमजिलांनाय बै दुखुनि जारिमिननि बाथ्राफोरखौ बुरखां बुरखां रायखां पलिटिकेल इस्यु खालामनानै जों बर' फिसाफोरनि गेजेराव सोनानै होयो आरो जों बर' फिसाफोरखौनो गावजों गावनि गेजेराव गावस्रा गावस्रि खालामहोनानै जाय बर'नि लिडार्स दैदेनगिरिफ्रा गावबागावनि पलिटिकेल बेनिफिट्स गावबागावनि माखासे आन्दोनि बाहागोखौ लाबोदों दिनैसिमबो लानो नाजादों आरो लानो थाखाय दिनैसिमबो बिसोरो सिमां सुजुबाय थायो। बैबायदि लिडार्स दैदेनगिरिफोरनि थाखायनो जों रायजो राजाफोरा माखासे गाज्रि गुबुंले थासारिजों मोगा-मोगि जानो गोनां जानानै फैयो। दिनै गोलाव सम आन्दोलन खालामबोनायनि उनावहाय जोंनि बर' हारिया बिएसि बिटिसि बिटिआर बायदि मोनथाम गोजोन गोरोबथाखौ सेन्ट्रेल आरो स्टेट गभर्नमेन्टजों खालामनानै लानो हाबाय आरो मेजरलि मानगोनां बिएलटि ब्रादार्समोनखौ लानानै बानायनाय जा बिटिसि एकर्ड 2003 10 फेब्रुवारि बे बिटिसि एकर्डनि गेजेरजों बिटिएडि एरियाखौ लानानै पलिटिकेल सिस्टेम माने रुलिं खालामजेननानै मोनसे सुबिदाखौ मोननो हादों। दा दिनै बे साधारन बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों जों गावनि हारिनिनो माखासे बर' लिडार्स दैदेनगिरिफोरा जोंनि बर' हारिनि बिखायाव सोमजिलांनाय दुखुनि बै जारिमिननि बाथ्राफोरखौ रायखां आरोबाव फिन गावजों गावनि गेजेराव गावस्रा गावस्रि खालामहोनो नाजानानै गावबागावनि बेनिफिट्सखौ आन्दोआव लानो नाजानाया बेसेबां गनायथावना बाथ्रा आरो बेबायदि आखुनि लिडार्स दैदेनगिरिफोरा जोंनि थाखाय जों रायजो राजाफोरनि थाखाय बेसेबां इम्पर्टेन्ट। जाय लिडार्स दैदेनगिरिफ्रा बर' हारिनि बिखायाव जालांनाय दुखुनि जारिमिननि बाथ्राखौ रायखां गावबागावनि पलिटिकेल क्रेडिट लाबोदों लानो नाजादों दिनैसिमबो लानो नाजाबाय थायो। बै लिडार्स दैदेनगिरिफ्रानो सानसे समाव बुहुमनि बर'फोर खौसे जा जै बर' हारिनि जै बर' बिमानि बर' राव गेवलांथों नो बड'लेण्ड नो रेस्ट वी वान बड'लेण्ड डु अर डाइ बायदिसिना गोख्रों गेदेर गेदेर हारि सेन्टिमेन्टेल रावजों बुहुमनि साफ्रोमबो बर' रायजो राजा एफा बिदा फंबायमोननि हेफाजाबाव बर' हारिनि जा थांखि जा सिमां सेपारेटेड बड'लेण्ड सोरजिनायनि बे थांखिखौ होसोनो ज' आन्दोलन खालामबोदोंमोन। नाथाय दिनै गावबागावनि बाहागोखौ लानो थाखायनो फिन आरोबाव जारिमिनाव सोमजिलांनाय दुखुनि बै बाथ्राफोरखौ रायखां जोंनि बर' हारिनि बर' बिदा फंबायमोननि गेजेराव बिसोरो मा सोमजिहोनो नाजादों थारैनो बिसोरो मा लुबैमारदों बर' माहारिनि सुस्रांनानै लानो गोनां जाय माखासे जेंना जेथोफोरा पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों सुस्रांनानै लाथारनांगौ बै पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों सुस्रांनानै लाथारनांगौ जेंना जेथोफोरखौ लानानै सेन्ट्रेल लेभेलनि पलिटिकेल सिस्टेमाव स्टेट लेभेलनि पलिटिकेल सिस्टेमाव प्रेसार नारसिननांगौमोनसो। नाथाय दिनैयो बै बर'नि पलिटिकेल लिडार्स दैदेनगिरिफ्रा गोख्रों लिडार्स दैदेनगिरिफ्रा जोंनि इयुन जेनेरेसनफोरखौ पलिटिकेल प्लेटफर्माव लाफानानै मोजां मोनसे प्लेटफर्माव दोननानै मोजां मोनसे सिस्टेमनि गेजेरजों पलिटिकेल बिसोर दैदेनलांनोथ' हाखायानो नाथाय गावबागावनि माखासे बाहागोखौ मोननो थाखाय गावनि बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमनि न'खरावनो गावजों गावनि गेजेराव डिबेट खालामलायबाय थानानै जोंनि गेजेराव गुबुंले बारहावासो सोमजिहोबाय थायो। जेबो मिनिं गैया। मिनिं गैयै इस्युफोरखौ दिनै बिसोरो जोबोद मिनिं गोनां इस्यु बायदि रायजो राजानि सिगाङाव फोस्रावबाय थानाय जों दिनै नुनो मोनो। गासै बर' माहारिनि बर' फिसाफोरनि थुलुंगानाय लानानै दिनै सोरबाया लिडार जादों सोरबाया दिनै माहारियारि आफादाव दिनै थानानै खामानि मावनो सुजुग आरो सुबिदा मोनदों। नाथाय जेब्ला बै बर' रायजो राजा एफा बिदा फंबायमोना आंखालाव गोग्लैयो गोनांथि जायो अब्ला समाव बै लिडार्स दैदेनगिरिफोरखौ रायजो राजाफोरनि बर' फिसाफोरनि थुलुंगानाय लानानै लिडार्स होनाय बै लिडार्स दैदेनगिरिफोरखौ मोननो थाङा। जेसेबांखिनि प्रब्लेम सोमजिदों गोदो समनिफ्राय जोंनि बर' हारिनि बिखायाव सब पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजोंनो सोमजिबोखादों। बै गोदो समावहाय जोंनि बर' हारिया पलिटिकेल सिस्टेम गैयामोन नाथाय दिनैनि समावथ' जोंनि बर' हारिया एसेब्लाबो खावख्लाबसेब्लाबो पलिटिकेल सिस्टेम दङ। बे खावख्लाबसे पलिटिकेल सिस्टेमखौ रोंनायमोनब्ला माहारिनि सेन्टिमेन्टेलखौ सिगाङाव दोननानै मान होनानै जुदि पलिटिकेल सिस्टेमखौ बाहायनो जुदि रोंनायमोनब्ला बे साधारन पावारजोंनो बे आसाम स्टेट पलिटिकेल सिस्टेम आरो सेन्ट्रेल लेभेल पलिटिकेल सिस्टेमखौ नारसिननानै बर' हारिनि बिखायाव जायफोर जेंना जेथोफोरा पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों सुस्रांनानै लानो हायो
बै पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों सुस्रांनानै लानो हानाय बै जेंना जेथोफोरखौ सानफा एफा मावफुंनानै लाबोनो थाखाय नांथाब नाजागौमोन। दिनै ओरैबायदि गोथां फोरमान मोननो थांदों, बेवहाय बिपिएलनि खोथा नङा, सिदा बाथ्रा थोंजों बाथ्राखा। इयुन जेनेरेसन जाय लाइमोनफोरा एसे एला दाना मोननानै बै लिडार्सफोरजों गोजोमनानै इउसलेस खालामजायो बा इउसलेस खालामजाहोनो हानाय माखासे लाइमोनफोरखौसो लाफानानै पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों दैदेनलांनायनि जा मोनसे डार्टी सिस्टेम, बे मोनसे डार्टी सिस्टेमनि गेजेरजों दैदेन जाखानाय सासे लाइमोना फैबाय थानाय समाव जुदि पलिटिकेल सिस्टेमनि सासे पलिटिकेल लिडारशिपनि महरखौ मोनोब्ला बेनि दैदेनजानाय पलिटिकेल सिस्टेमा बेसे मोजां जागोन। दा जाखिनि सिस्टेमाव खारबाय दं जोंनि बर'नि पलिटिकेल सिस्टेमा, बेबायदि सिस्टेमाव जुदि खालामबाय थायोब्ला माब्लाबा मोजां जाया। गादब जानाय जेरैथिंजोंबो पलिटिकेलि गादब जाखानाय बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमा। मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोन, दिनै थारैनो बर' माहारिनि इयुनखौ लानानै जोनोम होजानाय माहारियारि आफादब्ला, अब्ला दिनै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि सिगाङाव गावजों गावनि गेजेराव साधारन एखेबारे पइन्टलेस माखासे बाथ्राफोरखौ लानानै डिबेट खालामलायनानै रायजो राजानि सिगाङाव बर' फिसाफोरनि सिगाङाव मानो दिन्थिबाय थाखो। बेवहाय जों दिनै सिदा फोरमान मोनदों, आन्दोआव गासैबो गुनजेर हरजोबखानाय, सोरबा सोरनिबा येसमेन, सोरबा सोरनिबा ललिपप, जास्ट फर सायावल' थारमाने मा माहारिनि थांखिखौ लानानै खामानि मावनो ओंखारबोनाय। मुं आरो टाइटेला जाबाय माहारिबादनि बाथ्रा, माहारिनि थांखि। बर' हारिनि आद्रा जानानै थानाय जा सिमां जा थांखि सेपारेट स्टेट बड'लेण्ड, बेखौबो बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमनि बे साधारन पलिटिकेल पावारखौ बाहायनानैब्लाबो जोङो थांखिखौ जाफुंसार खालामनायनि लामायाव जों लाबोनो हायो। नाथाय मानो गावबा गावनि माखासे दानाया गोमायो बेनि थाखाय दिनै जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्सनि हायाव दखल खालामनो थाग्रा नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा बैनि खावसे भट बेंक जानानै दङ, बैनि खावसे भट बेंक जानानै दङ। बेखायनो बैबो जेबो बुंनो हाया, बैबो जेबो बुंनो हाया। मोनफ्रोमबो बिटिसि बिसायख'थि समाव बै जोंनि हायाव दखल खालामनानै थाग्रा नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरासो बांसिन डिमान्ड जानानै फैयो। जाखिनि डिमान्डखौ होदों, जाखिनि डिमान्डखौ बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्सनि हायाव दखल खालामनानै थाग्रा नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा मोनदों, बे डिमान्डखौ माबोरै इउज खालामनांगौ, माबोरै बाहायनांगौ, माबे जायगायाव दोननांगौ, माबे समाव बाहायनांगौ, बेखौ खिन्थु मोजाङैनो बिसोरो गोरा बान्दो खाखानानै दिनै बाहायगासिनो दङ। खुगायाव माहारिबादनि बाथ्रा बुंब्ला जायालै। सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ सोरजिनो थांनानै बर' हारिनि जाय जोहोलाव जोहोलावजोफोरा गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ बावसोमलांबाय, बै जोंनि बर' हारिनि थाखाय गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ बावसोमलांनाय बै जोहोलाव जोहोलावजोफोरनि जा गोथार बेसेनथि, बिसोरनि गोथार बेसेनथिखौ बर' हारिया दिनैनि बे समसिमहालागै जेसेबांखिनि मान होबोदों, जेसेबांखिनि सिबिबोदों, जाय सानखालि जों सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ सोरजिनानै लाबोनो हागोन, बै सानखालिसो बर' हारिनि थाखाय गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ बावसोमलांनाय बर' हारिनि बै जोहोलाव जोहोलावजोफोरनि गोथार बेसेनथिखौ जों आबुं महरै मान होनाय जागोन, आबुं महरै जोङो सिबिनाय जागोन। 99% बर' लिडार्स दैदेनगिरिफ्रा खुगायाव माहारिबादनि बाथ्रा बुङो, खुगायाव बर' हारिनि माखासे इसुनि बाथ्रा बुङो, नाथाय आन्दोआव गासिबो माने एखे। बेखायनो बिसोरो मा दिनै गावजों गावजो बांसिन डिबेट खालामलायबाय थायो। डिबेटखौ खालामनांगौ माबेबा जायगायाव, नाथाय खालामो बिसोर गावनि सिथ्लायावनो। बेखायनो फैबाय थानाय समाव बेफोरबायदि माखासे जाथावथारै नुथायखौ जुदि जोङो बांसिनहाय नुयोब्ला जोंनि बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमखौबो सोलायनांगौ। सोलायनो हानायनि पावारा नों आंजों रायजो राजानि आखायावनो दङ। सोरबा लिडारनि बाथ्राखौ खोनासंनांगौनि दरखार गैया। बै समाव जुदि फैमारोब्ला मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोन, गोजोन्थों, खुलुमबाय। जय बर' हारिनि, जय बर' बिमानि।